kai mutusi ani bu phayong bilit te borma sini ang bin bibi no bin bibi kusu kai baba ni mung kha lam photo de borma bo nok ni nok khormani 2 mas ngoi tong kha 1 mas do ti to ko rok sa hai tong opin phun bai tin de taw kha 1 mas kawi tong kha bo phun bo khai ya ko bo chung ni je bo chung thun khai bo sui so ka bo de ka tong kha chung sia bo bo ti rok sam tong goi হাজারো থাং দङै খা जोंहा बबो साइनिया ओमफ्राय जत नां लुगुरावनो जत न कयो जेखाने दंफानो ओ नाम्बार जोंनि रहनाय ओ नाम्बाराव फन खाय हतु बजे साने मोबाइल बे फनो बिन मोबाइल जाया दंफानो बदे आजा फनो बा कोनो खाने जेखाने दंफानो ओ नाम्बार मा खांखाय जोनो किजा जे नुगुइ दंनाय रक कोनो सिनाय रक जोनो किजा फन खाय हतु ओके आबोनि बगालनो ठिकाना आंका चिनि पानबुआ दक्षिण पानबुआ ओंखायनो दक्षिण पानबुआनि ने कोनो जे नुक दंनाय रक किजा फनो खाय हतु कोनो सिनि दंनाय रक ओ नाम्बारो कुनि मोबाइल बे फनो कल खाय हतु हिनाय जत न रुगुरक न कय जाव थांमारे ताम बर नंग बर थांना रहनो सावै क्रांबा आबरक साइ मो तुइ जागा हिनि के साइ क्रां या बा माइ के नागिरको ब थांगै दंगै मासेर मास दंगै फानो जों फनो गय कक साइ जुगा जुग मानो कताब खै जुगा जुग मानिया बिन फुन सुइस अफ मा आबन बागनो ताब खै जों मा पाथका जत न सिनि दंनाय रक नुगै दंहा काइ जों किजा जेसानि नाम्बार बे फनो जोंना फनो खायै सिन बाखानो के सान्ति तु जों काबलाय गलायनै दंखा वाना मा सिंसा कोनो जागा जों खुसमाया अबन बागनो जों ताबो लुगुरक न कय जावो जे नुगै दंनाय रक सिनि दंनाय रक किजा फन नाम्बार मा खांखाय ओ नाम्बार बाय बनक सिनि किजा कक साहातु बा मुहाय जागा दङ हिनि बाना जों साहातु जोंहा सुनो नाय